बाय बयनिसिमबो गाहाम हामलायनायखौ जासि हरग्रोबाय लोगोसे बड'लेण्ड बुब्लि नायगिरि नोंथांमोनखौ बरायबाय दिनैनि रादाबखौ फरायदों बाक्सा जिल्ला नयागस्थिनिफ्राय आं कल्पना बर'आ फैगौ 2020 मायथाइनि एप्रिल दानाव जानो गोनां बिटिसि बिसायख'थियाव बिपिएफ हानजानि भेरगाव समस्ति एमसिएलए थामहिनबा बिटिसिनि डिप्टी स्पिकार मानगोनां सार नेर्सोन बर'आ नैथि खेबनि थाखाय बिसायख'थि महरै सायख'जायो। बेयावनो बड'लेण्ड बुब्लि नायगिरि रायजो राजा नोंथांमोनखौ बरायनायजों लोगोसे खुलुमनाय जासिबाय। दायो बे समाव जोंजों दङ भेरगाव समस्तिनि एमसिएलए थामहिनबा बिटिसिनि डिप्युटि स्पिकार बिथां मानगोनां सार नेर्सोन बर'। देग्लायनि 2020 मायथाइनि फैबाय थानाय बिटिसि बिसायख'थियाव बिथाङा बिपिएफ हानजानिफ्राय नैथि खेबनि थाखाय बिजाथि महरै गसंथिगोन। दा बेनि सोमोन्दैनो जोङो दान्दिसे बिथांजों मोगामोगि आयदाफारि लानानै सावरायलायगोन। सार नोंथांखौ बड'लेण्ड बुब्लि जानानै गिबियावनो बरायग्रोनाय जाबाय। सार नोंथांनिफ्राय मिथिनो लुबैदों जे नोंथाङा देग्लायनि बिसायख'थियाव बिपिएफ हानजानिफ्राय नैथि खेबनि थाखाय टिकेट मोनबाय। टिकेट मोननानै नोंथाङा गोसोआव माबायदि सानखांनाय फैदों बेनि सोमोन्दै बुंनो। टिकेट मोनखांनायनि उनावहायथ' जायखिजाया बिजाथिया गोसोआव गोजोननाय मोनखागोन। थिग बेबादिनो आंनिफ्रायबो आं गोजोननाय मोनदों। गिबियावनो आं नोंथांमोननि बड'लेण्ड बुब्लि एमएस बे नैबे पर्टेबल टिभिनिसिम आंनि हामग्लायनायखौ बावहरबावबाय। आरो लोगोसे आंनि बे टिकेट मोननायनि थाखायनो गिबियाव जोंनि बिपिएफ दोलोनि आफादगिरि आरो लोगोसे बिटिसिनि चिफ राजोथाव हाग्रामा महिलारि बिथांखौ आङो साबायखर बावदों। आरो लोगोसे आंनि समस्तिनि जेसेबांखिनि भाषा-भाषि दङ, जेसेबांखिनि आंनि वार्कार दैदेनगिरि बिबानगिरि दङ, बिथांमोनखौ आङो आंनिफ्राय बिथांमोननो साबायखर बावहरनाय थाबाय। आरो लोगोसे गासैबो बिटिसिनि जेसेबांखिनि बिटिसिआव थानाय हारि माहारिफोर बिथांमोनाबो आंनि हामग्लायनायखौ बावहरबाय। आं बेखौनो मेसेज होनो नागिरदों बिसायख'थियाथ' बिसायख'थि सम जायोब्लानो फैखायो। देग्लायबो 2020नि बिटिसिनि बिसायख'थिया सफैबाय। बारा सम गैलिया, एप्रिल दानावनो जागोन। दा बेनि थाखाय जोंबो दोलो हिसाबै जिहेतु थांनाय समफ्रावहाय जोङो दोलो हिसाबैबो रायजो राजाफोरखौ लानानै जोङो सामलायदों। आरो लोगोसे बेबायदिनो सरकारबो जों दादों। खनसे नङा खननै नङा खनथाम जों दाबाय। बे सरकार दाखांनायनि उनावहायबो जोङो गोबां माने रायजो राजानि बा बिटिसिनि माखासे समस्याफोरखौ समाधान खालामनो थाखाय जेसेबां हायो सरकारि भाबे सरकार जानानै जों सामलायबाय। बे माखासे थालांनोबो हागौ, खिन्थु माखासे जों मावदोंबो। मावनायाव सोरबाया सन्थुस्ट' जादों, सोरबाया सन्थुस्ट' जायाखै। बेबादिया थाखागोन। दा दिनैनि गोदान बुब्लियावबो गोदान समावबो आरो फैबाय थानाय समफ्रावहाय सरकारखौ जों जिथु दाफिनोब्ला बा फैफिनोब्ला एखे रोखोमैनो जों मावनांगोन। जेसेबांखिनि आद्रा थानाय खामानि, मावनो गोनां थानाय खामानि बेफोरखौ जों मावनांगोन। आरो बेनो गावबा गाव हारि माहारिनि माखासे समस्याफोर थायो। बे समस्याफोरखौ जों सानसेयैनो समाधान खालामनांगौथ' सहस नङा। दा बेयावनो प्रब्लेम जायो। सोरबाया जोंनिखौ मावबाय, सोरबाया जोंनिखौ मावाखै, सोरबाया मोनबाय, सोरबाया मोनाखै। बेखौ लानानै माखासे समाजनि गेजेरावहाय माब्लाबा खोथा बाथ्राफ्रा ओंखारो। दुखु मोननाय खोथा ओंखारो, सोरबाया मोजां मोननाय खोथा ओंखारो, बेबादि। दा जोंनिफ्राय बिपिएफ दोलोनिफ्राय जिहेतु 40टा समस्ति दङ बिटिसिआवहाय दायो। बे 40टा समस्तिनिफ्राय जों आसा खालामदों 32निफ्राय 35सिम जोङो देरहागोन। आरो बे 35सिम देरहानानै बिजाथिफ्रा देरहानानै सरकारखौ देग्लायबो जोंनो खुंगोन, बेयो रोखा जादों। नाथाय माखासे गुबुन गुबुन दोलोफ्राबो जुजिदों। दिनै इउपिपिएलआबो गोदान एकर्डनि दहाय लानानै बा गोदान एकर्डखौ लानानैनो जोंनि नैबे बिटिसि बासि जेनेबा भटार्स राइट्सनि गेजेरावहाय थांदों बिथांमोना। आरो बिटिआरनि सोमोन्दै माखासे खोथाफोरखौहाय बुंदों। दा जोंबोथ' फोरमायगोन, जोंबोथ' बुंगोन। आरो बेवहाय मानिजाथाव हाग्रामा महिलारि बिथाङाबो सिगनेटरि हिसाबै बिबानबो थाबाय। आरो लोगोसे जोंनि गासैबो दैदेनगिरि बिबानगिरि बिपिएफ हानजानि बिथांमोनावबो बिबान थाखानाय हिसाबै जोंबो बर' रायजो राजाफोरनिसिम बिटिआरआ मा आरो बिटिआरआवहाय मा दं बिनि थाखाय जों मोजां रोखोमै फोरमायगोन। बिटिआरजों सोमोन्दो गैया जोंना गासैबो हारि माहारि बिटिसिनि एज ए हल
एज ए होल जोंहा मावलांनांगौनि डेभेलप खालामनांगौनि खोथा दङ दा बिटिसिखौ जों डेभेलप खालामोब्लासो जोंनि आसामा डेभेलप जागोन जोंनि आसामा डेभेलप जायोब्लासो गासै दुलाराय भारतबर्षआ डेभेलप जागोन दा बे थांखियै जों मावगोन बिनि बादैबो जों जाथि हिसाबै बर' माहारि हिसाबै बिटिआरखौ लानानै जोंहा जाथिया मोनसे इसु दंखायो हिसाबै जाथियाव नांगौखिनिखौ जोङो नागिरखानांगोन जोंहा मोन्थाय दङ भारत संबिधानाव जेसेबांखिनि मोन्थाय थानाय लोगोसे जायफ्रा जाफुङाखै सोरबाया इडुकेटेड जानानैबो दिनैसिम साख्रि बाख्रि मोनाखै साख्रियाथ' मोनजोबनो हानाय परिबेस गैखाया दिनै बहुद खोथा ओंखारबाय बिटिआर जाखांनायनि उनाव माने जायफोर दोलोआ दिनै बुंदों बिटिआरआव बयनोबो साख्रि होनो हानाय पजिसना फैगोन बे खिन्थु नंखाय बर' रायजो राजाफोरखौ आङो गुरैयै फोरमायहरगोन डिपार्टमेन्टेलि जेसेबांखिनि जोंनो सुजुग सुबिदा होबाय थांनाय बे 15 बोसोराव जेसेबांखिनि 40टा डिपार्टमेन्ट होदोंमोन बे 40टा डिपार्टमेन्टआवहाय खालि थानाय पस्टफोरखौहाय हाजासे जों सोबाय जोंनि बिटिसिआव थानाय बिटिसि बासियानो बेखौ मोनदों नाथाय दायो गोदानै मोनबा डिपार्टमेन्ट सोबावनानै होनाय जा डिपार्टमेन्टआ जेला नैबे बिटिआरआ इमप्लिमेन्ट जागोन बा बिटिआरआ आबुङै बिटिआर हिसाबै जागोन बै समावहाय डिपार्टमेन्टआ जुदि मोनबा डिपार्टमेन्टआ दाजाबदेरनानै बे डिपार्टमेन्टनि खालि थानाय माखासे पस्टफ्रा भेकेन्सि जायोब्ला बा पस्टफ्रा माखासे भेकेन्सि जायोब्ला बे भेकेन्सियावसो दिनैनि गोदान क्वालिफाइड बा इडुकेटेड जायफोर माने फरायसाफोर बा केन्डिडेटफोर बिथांमोना मोननायनि पसिबिलिटिया थागोन दा बिथांमोननि बेबादि खुनु परिकल्पना गैयालाबासिनो दिनै जे माने साख्रि मोनगोन माबा मोनगोन फैसा मोनगोन बायदिसिना मोनगोन होननानै बर' रायजो राजाफोरनि गेजेरावहाय फोसावनानै बर' रायजो राजानि जायफोर माने फरायसाफोर जायफोर माने आनएमप्लयड इयुथफोर बिथांमोनखौ बयखौबो साख्रि मोनगोन होनना बुंनाया दुखुनांथाव बाथ्रा जादों साख्रिखौ बेबादि मोना साख्रि मोननायनि आगोल जिहेतु बिटिआरआ सुक्ति जादों एनडिएफबि मोनब्रै फेक्सननि गेजेरजों आरो लोगोसे दुलाराय बर' फरायसा आफाद आरो जोंनि मानिजाथाव हाग्रामा महिलारि बिथां आरो लोगोसे इउबिपिअ बे इउबिपिअनि गेजेरजों बे सुक्तिया जादों बे सुक्तिकारिनि गेजेरजों जाय जेसेबांखिनि सुबुंफोरा सोमोन्दो दङ बे सुबुंफोरा सोमोन्दो गोनां सुबुंफोरनि गेजेरजों फैबाय थानाय समफ्रावहाय जोङो माखासे मावनांगौ हाबाफारिया थागोन बिनि उनावसो जों बुजिगोन जे बिटिआरआ इमप्लिमेन्टेसन जाखांनायनि उनावहाय जों साख्रि मोनगोन ना मोना बबेयाव मा साख्रि दं बबेयाव मा माने होनो हानाय बा मोननो हानाय पसिबिलिटि दं बेफोरखौ जों नुगोन नोंथांनिफ्राय नैखौ मिथिनो लुगैदों जे देग्लायनि बिसायख'थियाव बिपिएफजों बिजेपिआ माने एलायन्स थागोन ना थाया बेखौथ' रुट लेभेलनि बिबानगिरि दैदेनगिरि बिथांमोनासो खालामबाय थादों आरो रायजिक पर्यायनि सानैसो बिजेपिनि दैदेनगिरि बिबानगिरि बिथांमोनासो बुंबाय थादों नाथाय हाइकामान जायखौ हाइकामान होननानै बुङो अमित शाह आरो नरेन्द्र मदि प्राइम मिनिस्टार बिथांमोननि गेजेराव जेरैबायदि जोङो एजिपि बिजेपि बिपिएफ एलायन्स जोंहाथ' स्टेटआवबो जों दाबो सरकार खालामगासिनो दं एलायन्स जानानै दा जोंहा एलायन्सआ आबुङैनो दङ आरो नोंथांमोनाबो बेखौ साननो नाङा जे एलायन्सआ दिनै दुलाराय बर' फरायसा आफादजोंसो जागोन नामा सोरजोंबासो जागोन नामा जायोबाबो जोंहा बुंनांगौ बाथ्रा गैया खारन मानो जोङो दायो रायजो सरकारजों खालामगासिनो दं एजिपि बिजेपि बिपिएफ आरो देग्लायबो जों सम्पुर्ण भाबै जों रायज्लायदों जे बिटिसिआवबो एजिपि बिजेपि बिपिएफ बे मोनथाम दोलोनि गेजेरजों एलायन्स खालामनानै जोङो सरकारखौ दागोन बे सरकारखौ दाजानो गिनानैनो दिनै गोबां बाथ्राफोरखौहाय दिहुनदों इन्टारनेलि खोथाफ्रा बेबादि जे जोङो गोजौ लेभेलाव हाइ कामान्डआव जेरैबायदि रायज्लायनानै जों थिग खालामनानै दोनदों थिग बेबादिनो जोङो रानलायलायनानै एजिपि बिजेपि बिपिएफ बे मोनथाम राजनिथि दोलोआ बिटिसिआव सरकार खुंगोन हिरा हरिनियाया बेयो मा होनना बुङो बेखौ मानसिफ्रा राजनितिबिद हिसाबै बिथांखौ बा राजनितिनि मानसि हिसाबै साननानै लाफ्लांबाय थादों बे भुल जादों बेयो माने मासे सैमा फाग्ला बादिसो बेजोंसो रुजुजागोन आरो रुजुनांगौबा बै जे जोंहा जारिमिन मुलुगाव सासे राजा दंमोन महम्मद बिन तुगलक मोनसे समाव मोजां मावो मोनसे समाव गाज्रि मावो थिग बेबादि बेखौबो गियानि मूर्ख होननानै बुंजागोन बिथाङाथ' बर'सो एसटि ट्राइबेल मानसिसो दिनै एसटि बर' ट्राइबेल मानसिखायनो बिथाङा बै माने क'क्राझार लकसभा समस्तियाव बे गेलेनो मोननाय मोन्थायखौ मोनदों जुदि बिथाङा बर' मोनबा बर' नङालाबासिनो गुबुन मोनबा
बिथांनि जायगा गैयामोन बेवहाय बिथाङा राजनिति खालामनो मोननायनि मोन्थायखौनो मोनामोन। दा मोननाय बे राजखान्थि खालामनो मोननाय रायजो सभा लकसभानि एमपि जानो मोनलायलायनाय बे सिटखौ मोननाय बे अधिकारखौ मोनदोंब्ला बिथाङा सोर सिगांग्रो बिथांनो माने सोंलु सोंनांगौ बिथाङा बर' कसारि नंगौना नङा बिथाङा ट्राइबेल नंगौना नङा जिथु बर' कसारि ट्राइबेलब्ला ट्राइबेलनि थाखाय सिन्था खालाम बर'फोरनि थाखाय सिन्था खालाम बर'फोरनि थाखाय मा मावखो ट्राइबेलफोरनि थाखाय मा मावखो गुबुन जाथिनि थाखायसो बिथाङा गावनि राजनितिनि लाबालाबनि थाखाय खामानि मावनो थाखाय ओंखारदों बेथ' बेखौ बिथांखौ मा होनना बुंगोन फारसेथिं गुबुननि थाखाय मोजां मावदों फारसेथिं गाव गावनि जाथिनि थाखाय माहारिनि थाखायनो बिथाङा गाज्रि मावदों बेखौ बे महम्मद बिन तुगलक होननानै बुंजायोना बुंजाया हिरा हुरनाया दिनैनि थारिखआव गोदान महम्मद बिन तुगलक गियानि मुर्ख बिथाङा बेखौ बिथांखौ जों बेबादि होननानै बुंनांगोन जों बर' रायजो राजाफोरखौ बा जोंनि माहारिखौ जों बेखौनो खावलायनो नागिरगोन जोङो हिरा हुरनियानि खुनु एजेन्डायाव थानो नाङा बिथाङा खुनु मिनिं गैया आरो बे ट्राइबेल जनगोष्ठीनि थाखाय जेबो खामानि मावाखै दा बेखायनो बिथांनि थाखाय जेबो साननांगौनि खोथा गैया नाथाय बिथाङा जा उद्देश्य लानानै जोंनि माहारिनि गेजेरावहाय हाबनानै राजनिति खालामबाय थादों खैसारि खालामबाय थादों बेयो दुखुनांथाव बाथ्रा जेनेबा माहारिया खौसेयै थाबाय थानाय समावहाय बिथाङा हाबब्रेनानै थेर बेथेर खालामनाया जोंनि थाखाय दुखुनांथाव बाथ्रा जादों जिदु खालामदोंब्ला खिन्थु जोंनि नोजोरावथ' खालामनो हायाखै देग्लायनि बे बिसायख'थियाव बिथाङा बिसायख'थिनि खोथासो दिहुनदों नाथाय जायगा जायगा गामि गामि ओनसोल ओनसोल बिथाङा बिसायख'थि फोसावनायनि बे हाबाफारिखौ माब्लाबाबो लानो हानाय नङा खारन मानो होनना बुङोब्ला बर'आ बर'नि राजखान्थियाव जों बेब्रेबां खालामनायखौ जों माब्लाबाबो सैया जों बिपिएफ हिसाबै बिथांखौ जों खाबु होनाय नङा गुबुन गुबुन राजखान्थि हान्जाफ्राबो निस्सयকৈ बिथांखौ बेबायदि खाबु होनाय नङा आंहा फोथायनाय दं जे जाहक माने बिथांखौ लानानै जाहाथे जोंनि गेजेरावहाय बिब्रिबां जाया जोंनि बे सिरिबाङा डिसिप्लिना जाहाथे इनडिसिप्लिन जाया बेनि थाखाय आं गासैबो रायजो राजा बिथांमोनखौहाय जों खावलायबाय आरो गुबुन गुबुन हारि माहारिफोर दङ बिथांमोनखौबो जों खावलायगोन बिथांमोनाबो बर' भाषा मिथिगौ खायफा खायफा दा बेखायनो आं दिनै बुंदों जे हिरा हुरुनियाजों राजनितिनि फिल्डआव बर' जानानै जुदि खामानि मावोब्ला जोंनि बर' जाथियाल' माने बेले बेजे जाया गुबुन गुबुन जाथि हारि माहारिफ्राबो बेले बेजे जागोन दा बेखायनो गुबुन जाथि बा एबा हारि माहारिफोरनि जा बिबानगिरि दैदेनगिरि दङ बिथांमोननियावबो जाहाथे साग्रिद जानानै थायो हिरा हुरुनिया जेरावबो थांनानै राजखान्थिनि बेलायावहाय जेबो खामानि मावनो हाया बेनि थाखाय थागथियारि जानानै थानांगौ आं बेखौ खावलायहरो प्रमद बर'नियावहाय सोङैदो बेसेबां प्रभाब खालामनो हागोन हाया बिथांनि माखासे जारिमिनफोर थांनाय समफ्रावहाय मा बाथ्रा बुङामोन मा खामानि मावामोन बेखौ सिगांग्रो सोंग्रो बिथाङा सभा समितिफ्रावहाय मिथिं दावथिंफ्रावहाय बाथ्रा बुङोमोन आं माब्लाबाबो राजनितियाव आं थाङा आं माब्लाबाबो आं बेबादि सोरनिबा चिफ जानायखौ आं लुबैया सोरनिबा माबा EM जानायखौ आं लुबैया MLA मन्थ्रि जानायखौ आं लुबैया बे खोथा बाथ्राफोरखौहाय बुंदोंमोन जुदि लुबैयाब्ला राजनितियाव मानो फैखो राजनितियावथ' फैनायनि खुनु माबा गैया जुक्ति गैया जुदि नोंनो MLA नाङाबा मन्थ्रि नाङाब्ला नोंनो EM MP नाङाब्ला MCLA नाङाब्ला बायदिसिना जितु बेबादि माने पावारनि मोनसे आखनखौ जितु नाङाबा नोंथ' बेवहाय ओंखारनो खुनु दरखारानो गैया आबसुनि आफादगिरिनिफ्राय एंग्लायनो सानदों थिग दं एंग्लायबानो जाबाय बोसोनगिरि जानानै थाबानो जाबाय दिनै समजल भट्टाचार्य आसुनि माने बोसोनगिरि एफा गोलाव सम बोसोनगिरि जाबाय आफादगिरि नेहाथारि जाखांनायनि उनावहाय दिनै दासिमबो आसुनिनो बोसोनगिरि जानानै दंबाय थायो बिदिबो जानानै थानो हायो जेबो गिदिर मेटार नङा दा बेबादिनो खोथायाव बुङो मोनसे खामानियाव मावो मोनसे दिनै प्रमद बर'खौबो जों नुबाय आरो बिनि बादै जोंनो मा नांबावो जोङो जाथि हिसाबैथ' जों मोनसे जाथियानो ना जोंनि थैया मोनसेयानो जोंनि रावा मोनसेयानो जोंनि महर मुस्रिया मोनसेयानो जों माब्लाबाबो सोलायाखै आरो जों माब्लाबाबो जों सोलायनो हाया दावखाया दावराय जानो हाया दा थिग बेबादिनो जों राजखान्थियावसो एसे आलदा आलदा जानानै दङ राजखान्थिया बेलेग एजेन्डा बे राजखान्थियाव बिभिन्न जाथि जनगोष्ठी थायो बिभिन्न हारि माहारि थायो बिभिन्न गुबुन गुबुन हारि माहारिफोरखौ लाफानानैसो राजखान्थि दा बेखाय दुलाराय बर' फरायसाया माब्लाबाबो राजखान्थि जानो हाया माब्लाबाबो राजखान्थि जानाय नङा दा बे खोथाखौ लानानैनो दिनै जों बर' समाजावहाय बर'नि मेलेमजिबि सानसुमै दैदेनगिरि बिबानगिरि बिथांमोना सानगासिनो दङ
दिनैनि दुलाराय बर' फरायसा आफादनि मट'खौ मानो सिमफायखो बिनि डिसिप्लिनखौ मानो सिमफायखौ बिनि माने सान्थौखौ मानो बेबादि गुरलाय गुजाय खालामखो बेखौ जों दिनैबो एक्स वार्कार एबा एक्स आबसु जानानै जों खावलायगोन फैबाय थानाय समफ्रावहाय जेसेबांखिनि आफादगिरि प्रेसिडेन्ट बा नेहाथारि जागोन दैदेनगिरि बिबानगिरि जागोन जाहाथे जोंनि गथ' गथायखौ इयुन जेनेरेसनखौहाय बेबायदि उल्था पुल्था जाहाथे दा खालाम जों खावलायगोन मानो होनना बुङोब्ला जोंनि गथ' गथाय जोंनि न'खराव थानाय BPFनि न'खराव थानाय फरायसाफ्राबो दिनै दुलाराय बर' फरायसाजों सोमोन्दो दं दा बेखायनो बिथांमोननि इयुन भबिष्यतखौ बिथांमोनानो साननो रोंनांगोन खालामनांगोन बिथांमोनखौबो जों बेबादिनो देखायोब्ला दिनैनि अबस्थाया मा जागोन आबसुआ इयुनावहाय मा थागोन दाथ' जों नुदों दिनैनि जिथु अबस्था दुलाराय बर' फरायसा आफादनि साफ्रोमबो दैदेनगिरि बिबानगिरि बिथांमोना राजनितिनि बेलायावहायसो खामानि मावबाय थादों मोन्थाय दङ बे मोन्थायखौ जोङो बिख'नानै लानाया जोंनि थाखाय खामानि बा जोंनि थाखाय बिबान दा बेखौ जों मावफुंनांगौब्ला बर' हिसाबै जाथि हिसाबै जों बयबो जुजिखागोन BTCआव जेबो जायाखै होननानै बुंनाय बाथ्राफ्रा दुखुनांथाव BTCआव दिनै जेबो जायाखै होननानै बुंनायनि खुनु जुक्तियानो गैखाया दा BTCआ बोसोरबाल' जादों बुंनाय बादिसो जागोन दा BTCआ बोसोरबायाव मा मावदों मावाखै बेखौ रायजो राजाफ्रा बुंगोन नाथाय बिनि सोलायै जोङो 73 बोसोर जाबाय भारत स्वाधीन जाखांनायनि उनावहायबो बे गोलाव समावबो जोंनि BTC ओनसोल बा सारा आसाम बे आसामावनो जेबो जौगानाय फैयाखै बुंनो थाङोब्ला दा जि जौगादों एसे बे बोसोर समखौ नांनानै जों जौगाहोनायखौ बा जौगानायखौ जों नुनो मोन्दों दा बे गोलाव सम 73 बोसोरावबो जेबो जायाखैबा बे 15 बोसोरावहाय BTCनिफ्राय बेसेबां जौगानायखौ नांगौमोन एसेबां जौगानायथ' जौगाहोनो हाया मानो होनना बुङोबा दिनै 73आवनो जेबो खालामनो हायाखैबा 15 बोसोराव जेबो खालामनो हानाय बा माबा मोनसे खालामनो हानाया खुनु गिदिर बाथ्रा BTC एकर्डजों लोगोसे मोनब्रै जिल्ला जाबाय BTC एकर्डनि गेजेरजोंनो मोन 10 महकुमाफोर जाबाय आरो बिनि गेजेरजों बड'लेण्ड इउनिभारसिटि जाबाय CIT जाबाय इन्जिनियारिं कलेज जाबाय बा गुबुन गुबुन जायगायावबो बिदि इन्जिनियारिं कलेज खालामनायनि दायो लाहार फाहार जागासिनो दं मेडिकेल कलेज जाबाय एयारपर्ट जाबाय दा बेबायदिनो गोदानै दा जों BJP सरकार मोननायनिफ्राय मेडिकेल कलेजखौ गायसननो हानायनि गेजेरजोंनो आरोबाव जों स्पर्ट्स माने कलेज फरेस्ट स्कुल बा बेफोरबायदि एग्रिकालसार कलेज बेफोरखौ जों मोनफुंनो हादों दा बेखायनो जोङो जेसेबांखिनि गोलाव माने लामाफोर दालांफोर बेफोरबो जों मावफादों आरो बेजोंनो लोगोसे जोङो दिल्लीयावबो गेस्ट हाउस मोननै जों बानायबाय सिलिगुरियावबो बानायबाय केलकातायावबो बानायबाय दिनै मुम्बाइआव बानायगासिनो दं दिनै बेंगलरावहाय बानायगासिनो दं चेन्नाइआव बानायगासिनो दं आरो थिग बेबायदिनो जोंनि गुवाहाटियावबो मोननै गेस्ट हाउस दं आरो बे नर्थ इस्टआवहायबो जोङो नागालेण्डआव बानायनाय मेघालयआव बानायनाय दा गुबुन गुबुन स्टेटफ्रावहाय बानायनायनिबो जोंहा थांखि बिथांखि दङ दा बेफोरबो बिदिन्थि जोङोबो बुङाखै जे दिनैसिम जेरावबो जों मावफुंनो हाबाय BTC जाखांनायनि उनावहाय जायखिजाया समस्याखौ जों समाधान खालामनानै माहारिनि गेजेराव एबा जोंनि जाथि हिसाबै जोंनि समस्याफोरखौ जों समाधान खालामनानै होनानै हाबाय बेखौ जों मालाबा बुङाखै खिन्थु माखासे आरो समस्याफ्राबो थाबावबाय BTC एकर्डआवनो थाखानाय बे कार्बि आंलं आरो लोगोसे डिमा हासाव जायफोर बर'फोर बिथांमोना दिनैसिमबो स्टेटास मोनाखिसै ST स्टेटास दा बेफोरो नैबे दफाफ्रा जाफुंजोबाखै दा नैबे BTRनि गेजेरजों जों जागोन होननानै आसा फारिदों आरो दिनैनि बे नोंथांमोननि बे मिडियानि गेजेरजों आं बेखौनो बुंनो लुबैगोन जोंनिफ्राय स्पेसियेलि जोंनिफ्राय आं बेखौ बुंनो लुबैगोन जाहाथे जोंनि फरायसाफ्राबो BPFआव थानाय जेसेबांखिनि बिबानगिरि दैदेनगिरि बिथांमोननि फरायसाफ्राबो राजनिति खालामा बिमाया BPF होननानै फिसायाबो जाहाथे BPF जाया फरायनाय बिथांमोननि थांखि बिथांखि दङ बे थांखि बिथांखिया जाहाथे जाफुंग्रोयो बिनि उनावहाय बिथांमोना जेला सम फैयो बे सम जानाय समावहाय बबेयाव थायो बबे राजनिति खालामो बिथांमोना अधिकार दङ राजनिति खालामनायनि बे राजनितिखौ खालामनांगौ आंनि समस्थियावहाय मथा मथि 54,000सो भटार्स राइट्स दङ आरो गुबुन हारि माहारिफोर आंनि समस्थियावहाय दङ बिथांमोना बिथांमोनखौ आं गावनि होननानै आं सानो आरो बिथांमोननि थाखायनो आङो गोबां समस्या बायदिसिना समस्याफोरखौहाय समाधान खालामनांगौ थांनाय 5 बोसोरावहाय आं जेसेबांखिनि खालामबाय हायाखैब्लाबो आं नाजाबाय
फेरलेबसेब्लाबो जादों होननानै आं गावखौनो फोथायदों बेनिफ्राय दा फैबाय थानाय समफ्रावहाय बिथांमोननि जेसेबांखिनि समयसाफोर दङ आद्रा थानाय समयसा आरो गोदान खालामनो थाखाय आङो हाजासे नाजागोन आरो बेनि थाखाय आं बिथांमोननिसिम आं खोथा होबाय फैबाय थानाय समफोरखौ जों बयबो अनलायनानै खौसेयैनो जोंनि समयसाफोरखौ जों समाधान खालामनांगोन केबोल जोंनि बर' माहारिनि माखासे समयसाखौल' समाधान खालामना जानाय नङा गुबुन गुबुन हारि माहारिनि समयसाफोरखौबो जों समाधान खालामनांगोन अब्लासो जों बिथांमोननि अननायखौ मोनगोन बिथांमोननि जोंखौ मदद होनायखौ जों मोनगोन आरो बिथांमोना जोंजों थाफानानै बे ओनसोलखौ जौगानायनि बेलायाव गुबुन गुबुन माने बिथिङावबो जों खामानि मावनो हानाय मोनसे परिबेसखौ जों मोनगोन आं जोबथारनायाव बेखौनो बुंबाय फैबाय थानाय समावहाय आं जिथु देरहायोब्ला आंनि साननाया जुदि जामारोब्ला गिबियाव आं बांसिन सोलोंथाइनि बिथिङाव नोजोर बोगोन फरायसाफोरनि माखासे समयसाखौ आं नोजोर बोगोन आरो गोग्लैसोनानै थानाय